गोजोन फुंबिलि एसबि बड निउज चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ फरायनायखौ जागायजेननोसै क'क्राझाराव नंखाय कम्पानि हमदों नंखाय कम्पानि सालायग्रा सानै हौवा आरो साब्रै आइजोफोरखौ हमदों पुलिसा ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनिसिम अजद हरनायनि उनावनो क'क्राझार पुलिसा फैनानै हमनो हादों नंखाय कम्पानि सालायग्रा गासै साद'खौ क'क्राझार सुभाषपल्लियाव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे दान सिगांनिफ्रायनो कल सेन्टारनि मुङाव मावखुलि बानायदोंमोन जेराव हिन्जावसाफोर आरो हौवासाफोरखौ लानानै आयेन बेरेखा खामानि जायो होननानैबो अजद होदों फाइनान्स कम्पानि आरो माखासे कम्पानिफोराव साख्रि होगोन आरो खामानि होगोन होननानैबो लब दिन्थियोमोन आरो रां लायोमोन माखासे सुबुंफोरा जेबो मिथियालासे नंखाय मावख'आव फैनानै खामानिबो मावफैयोमोन जायनाखि माखासे हिन्जावसाफोर आरो हौवाफोरा बे नंखाय मावख'आव थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन बेनिखायनो आयेन बेरेखा खामानि जानायनि सन्देह खालामनानै न' बिगोमा आरो ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरदोंमोन बे लेखायै पुलिसा फैनानै गासै साद'खौ एरेस्ट खालामदों साद'नि मादाव साब्रैया आइजोफोर आरो सानैया हौवा सानै हौवाया इउपिनि थागिबि सानैनि मादाव सासेनि मुङा राज मालिक ओजोंहाय साब्रै आइजोफोरनि मादाव माखासेया ओनसोलनि आरो माखासेया बायजोनि बिटिसि बिसायख'थिया जानो आरो बारा गोबाव सम गैलिया बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो दोलोआनो बे समाव दाजाबदानखौ खालामदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिआबो बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो बाहागो लागोना 100% रोखा होननानै फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनिफ्राय नाथाय बबे दोलोनि बेनाराव बिसायख'थियाव बाहागो लागोन बेयो दासिमबो रोखा जाथ'वाखै होननानैबो फोरमायथिबावदों जाहाथे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिखौ गोख्रों खालामनो हायो बेनि थाखाय आफादखौ दाफामदों इउनाइटेड फरामनि गाहाय नेहाथारि महरै रजराज बसुमतारी उफ्रामुं रिमिलांनो बिबानखौ होनाय जादों आरो लोगो गाहाय नेहाथारि महरै जगदीश ब्रह्मनो बिबानखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों एक्स एनडिएबिफोरनि जेंनाखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रिजोंबो सावरायदों होननानै फोरमायथिबावदों बिथांमोनहा जेराव हार्डकर एनडिएबिफोरनो रिहेबिलिटेसनखौ डिसेम्बर दाननि गेजेरावनो होजोबनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया खोथा होदों गोबां मुंख्लं नखरानो दासिमबो एक्स ग्रेसियाखौ मोनजोबनो हायाखै बेनि मादाव 620 नखरनो थाबैनो होनो थाखायबो खोथा होदों गिबि मन्थ्रि बिथाङा आरो जायनाखि एनआइए केसआव सानै एनडिएबिआ फासिनि साजा साब्रैया जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा आरो सा 50निया ट्रायल जागासिनो दङ बिथांमोननि केसखौबो एनआइएनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनि जुडिसियारि सिस्टेमाव लाबोनानै केसखौ माबोरैहाय फोजोबनो हायो बेखौ नाजागोन होननानै गिबि मन्थ्रिया खोथा होदों आरो सावरायनायाव मोनसे मोजां फिथाइ मोननो हादों होननानै फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनिफ्राय बेनि अनगायैबो भुटान एटेकनि सिगां सा 7 बारग' एनडिएबिनि सोद्रोमाफ्रा गोमादोंमोन सा 7नि मादाव साथामा भुटानाव गोमादोंमोन आरो साब्रैया डिमापुराव गोमादोंमोन बिथांमोनहा दा बे समाव दंना गैला बेनि सायाव जाहाथे खौरां होयो बेनि थाखायबो गोमानाय एक्स एनडिएबि सा 7 मुंखौ सीएम बिथांनो होनाय जादों होननानै फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनिफ्राय न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाय जादों गेस सिलिन्डार होफैग्रायानो बिहामजोखौ जिनाहारि खालामनो नाजादों आरो बे जाथाया चिरां जिल्लानि बिजनियाव जानो मोन्दों फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोनि फिसाया खामानिनि थाखाय न'निफ्राय बायजोआव ओंखारलांबायमोन आरो बायजोआव थांनानै बिथाङा गंसे गलायाव गेस जोबनायनि सोमोन्दै फोरमायथिहैदोंमोन आरो न'आव जाहाथे गेस सिलिन्डार दैथायहरो बिनि थाखाय गलायाव बुंथिहैदोंमोन बे लेखायै गलादारा फिरफिलि सालायग्राखौ लेंहरनानै गेस सिलिन्डारखौ दैखांनानै हरदोंमोन नाथाय लांसुनिया फिरफिलि सालायग्राया न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै आइजोखौ खुगा मुथेनानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन उनाव आइजोआ खुनुरुखुमै होख्रावनायाव खाथि खालानि सुबुंफ्रा फैनानै दुथां मजारफ आलीखौ हमफैदों आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों बे समाव आइजोजों लोगोसे 7 बोसोर बैसोनि उन्दै फिसाल' न'आव दंमोन आरो रावबो गैयामोन होननानै फोरमायथिदों बेखौ खाबु लानानैनो लांसुनियाया आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन नाथाय उनाव रायजो राजाफोरनि आखायाव हमजानो गोनां जादों दुथां मजारफ आलीया दुर्गा फुजानि चान्दानि मुङाव गेदेर लुथिनाय जाथाय बे खेबाव जुलि खालामनो फैनाय हौवा गोदाननिफ्रायनो लुथिनानै लांबाय नोगोद 30,000 रांजों लोगोसे हिन्जाव गोदाननि थाखाय लाबोनाय गहेनाफोरखौ धुबुरीनि गलगन्जनि सोनाब गायखवायाव जादों बे लुथिनाय जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जाव गोदान लांनो थाखाय हौवा गोदानजों लोगोसे हौवा गोदाननि हानजाया फैदोंमोन बेयावनो लामायाव गारिखौ लाखिदों गारि लाखिनानै दुर्गा फुजानि मुङाव चान्दा बिदों जेराव गोबां रां बिदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो गोबां रां हरिनि थाखायनो दुथांफोरा
हौवाफोरा जाय जेरै मोनो एरै बुग्लिदों हौवाफोरखौ बुग्लिनायजों लोगोसे आइजोफोरखौबो बुदों होननानै फोरमायथिदों आरो जुलियाव हिन्जाव गोदाननो गानहोनो थाखाय लाबोनाय सना रुफाजों लोगोसे नोगोद 30,000 रांखौबो लुथिनानै लांदों होननानै फोरमायथिदों लोगोसे बेखौनो फोरमायथिबावदोंदि गलगन्जनि सोनाब गायख'वायाव दुर्गा फुजानि चान्दा खांनायखौ लानानै सिगांनिफ्रायनो बेबायदि गुन्दागिरि खालामनाया जाबोबाय थादों माब्लाबा समाव चान्दा मोनिनि थाखाय गारिखौबो बुफाय बुसि खालामनानै हरो होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा थाखो 9आव फरायनाय हौवासा आरो हिन्जावसा फरायसाफोरनो साइकेल होनो थाखाय केबिनेटआव थांखि लानाय जाबाय गासै 3,23,640 फरायसाफोरनो साइकेल होनाय जागोन बेनि थाखाय 148 कौटि 55 लाख रां गनायथि होनाय जाबाय सोरखारि आरो प्रभिन्सियेल स्कुलाव फरायनाय फरायसाफोरा जाहाथे सानफ्रामबो फैनो हायो आरो स्कुल गारनायनि अनजिमाया जाहाथे खम जायो लोगोसे गोजाननिफ्राय फैनाय फरायसाफोरा जाहाथे जेबो जेंना मोननो गोनां जाया बेनिखायनो थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल होनो थाखाय गनायथि होबाय आसाम केबिनेटआव दैयाव दुगैनानै सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा 5 बोसोर बैसोनि रुनामा पारबिना दैयाव दुगैनानै थैनो गोनां जादों बिजनि पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय फिनसि बाजारनि साखाथियाव थानाय दैयाव जादों बे दुखुनांथाव जाथाया उन्दै गथ'साया 5 बोसोर बैसोनिल'मोन आरो बिथाङा जनाकी नेशनेल स्कुल लाव इउकेजिआव फरायनाय फरायसामोन फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै गथ'साया गोमानानै दंमोन गोमानानै थानायखौ लानानै न'खरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा नागिरदोंमोन नागिरनायावनो दैनि साखाथियाव रुनामा पारबिननि इउनिफर्म अदेबानि स्कुल ड्रेसखौ नुनो मोन्दोंमोन बेनिखायनो दैयाव दुगैनायनि सन्देह खालामनाय जादों आरो रायजो राजाफ्रानो दैयाव ओंखारनानै रुनामा पारबिनखौ नागिरदोंमोन उनाव गोबां नागिरनायनि उनाव रुनामा पारबिननि गोथै देहाखौ दै सिंनिफ्राय मोननो हादों बिजेपि दोलोआ बे समाव बिटिसिआव हारसिङै बिसायख'थि गेलेनो थाखाय थांखि लादों नाथाय बिसायख'थिनि सिगां हरखाबै गुबुन मोनसे थांखि लानोबो हागौ बेखौ फोरमायथिदों बिजेपिनि दैदेनगिरि बा बिजेपिनि एमपि दिलीप सयकिया बिथाङा जायनाखि दा बिटिसिआव UPPL आरो BPF ज' जानायनि खोथा सावरायगासिनो दङ बेखौ लानानै बिथाङा बुंथिदों दि बिटिसिआव UPPL आरो BPF ज' जायोब्लाबो बिजेपिआव जेबो गोहोम गोग्लैनाय नङा बा जेबो खहा जानाय नङा बे समाव बिजेपि दोलोआ हारसिङै बिसायख'थि गेलेनो थाखाय थिरांथा लादों नाथाय राजखान्थियाव गोबां सोलाय सोल' जायो बिसायख'थिनि सिगां बिजेपि दोलोआ हरखाबै गुबुन मोनसे थांखि लानोबो हागौ होननानै फोरमायथिबावो बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव मंगलदै लकसभा बियाबाव मोन 6 बियाबनि मादाव बिजेपिआ हारसिङै मोन 2आव देरहासार जानो हादोंमोन नाथाय बे खेबाव मोन 12 निफ्राय मोन 14 मासियाव बिजेपि दोलोआ देरहासार जानो हागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा सारअन्थाइ गावनायजों 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों गोबां अखा हानाय आरो सारअन्थाइ गावनायनि थाखाय बिथांमोनहा जिउ रैखा मोननो थाखाय फांसे दंफांनि सिङाव थादोंमोन नाथाय बेयावनो सारअन्थाइ गावनायाव 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों 7 मादाव 4 फरायसाफोरमोन बिथांमोनहा थाखो 10आव फरायनाय फरायसामोन आरो बैसोआ फ्राय 17 बोसोर बैसोनिमोन आद्रा 4 मादाव सासेया उन्दै गथ'सामोन आरो 3 फ्राय 35 बोसोर बैसोनिमोन फरायसाफोरखौ फरायसालिनिफ्राय न' फारसे लाबोनो थाखाय बिथांमोनहा थांदोंमोन बेयावनो बे जाथाया जानो मोन्दों छत्तीसगढ़नि राजनांदगांव ओनसोलावनो जानो मोन्दों बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया जिउ रैखा मोननो थाखाय दंफां सिङाव थानायावनो दंफाङाव सारअन्थाइ गावनायलाय बिथांमोन गासै 7 जिउ खोमानो गोनां जादों जाथायनि सायाव रायजो सरकारा दुखु मोननाय फोरमायथिनानै जिउ खोमानांनाय न'खरनो 4 लाख राङै होनो थाखायबो फोसावदों ओजोंहाय जोंनि आसामावबो दुंखावबाय थानायनि गेजेरावनो अखा हानाया सुबुंफोरनि गेजेराव एसे गोजोनग्लायनायखौ लाबोदों माखासे जायगाफ्राव अखाजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनाय जादों बारहुंखा बारनायनि जाहोनाव माखासे ओनसोलफोराव खहा जानायखौबो नुनो मोननाय जादों आरो फैगौ माखासे सानसिम अखा हागोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना फोसावनाय बायदिब्ला धुबरी साउथ सालमारा मानकाचार गवालपारा क'क्राझार चिरां बाक्सा बेफोर जिल्लाफोराव 27 सेप्तेम्बरसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों ओजोंहाय बरपेटायाव 28 सेप्तेम्बरसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बङाइगाव बजालि धेमाजि जरहाट माजुलि शिबसागर चराइदेव डिब्रुगड़ तिनसुकिया डिमा हासाव काछार बेफोर जिल्लाफोराव 29 सेप्तेम्बरसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों लन मेला आरो एक्सचेन्ज मेला गोजोन्थों खौरां काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लन मेला आरो एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों बिश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै फोसावदों गोबां अफारफोर जेरै मिक्सार ग्राइन्डार LED TV 5 लिटार थाव आयरन साइकेल इलेक्ट्रिक केटलि ब्लेंकेट डिनार सेट इलेक्ट्रिक रड आरो रुम हिटार बेफोरनि मादाव जायखिजाया मोनसे जोथोबखौ नोंथांमोनहा मोनथारनो हागोन बेनि अनगायैबो
बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन 1000 रां केशबेक मोननो हागोन आरो गोजाम गारिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दं। बेनिख्रुइबो साबसिन खाबु दङ जुदि SP 160cc आरो हार्नेट बाइकखौ बायोब्ला 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव खम रां होग्रोनानैनो आरो खम सुतनि हारजोंनो गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आरो गोरलैयै फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हानायनिबो खाबु दं। बेफोर अफारा 30 नभेम्बरसिम थागोन। माबाफोर मिथिबावनो लुबैयोब्ला 8720957824 नङाब्ला 6026428346 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।